खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बावैसो सिगां गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बर' हारिनि सायाव माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा ओरैबायदि लिरदों दि थारैनो बर'फ्रा जौगामारबाय नामा? बर'फोरनि सोलोंथाइ, रांखान्थि, समाजारि थासारि, राजखान्थि आरो जौगानाय माहारिजों फेर मारिनो हानाय जाबाय नामा? आंनि गोसोआव मानोबा बेबादि साननाया सोमजिदों। मोन 14 ट्राइबेल माहारिनि मोन 22 आफादा थांनाय 10 नभेम्बर खालाराव सनापुराव आथिखालाव ट्राइबेलफोरनि संबिजिदारि आरो राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो सोमावसारदों। नारा नाथा जुजिदों। मोन 6 जौगानाय आरो गोबां सुबुं अनजिमा गोनां हारिखौ गोदानै ट्राइबेल थिसननायनि हेंथायै फैगौ 25 नभेम्बर खालाराव आसाम बिधान सभायाव रिकमेन्डेशन लाबोनायखौ होबथानो फारसेथिं 2019 मायथाइयाव बे बिलखौ रायजो सभायाव लाबोनाय जादोंमोन आरो दिनैबो बियो गोथां जानानै दङ। बे बिलखौ पास खालामनो सा सानजा आरो आफां आसामाव रोजा रोजा सुबुंनि गोख्रों सोमावसारनाय 2026 बिधान सभा बिसायख'थिनि सार्थआव लाबोमारोब्ला थारैनो जोंनि अबस्थाया मा जागोन? 45 लाख ट्राइबेलनि सायाव 1,50 लाख गोदान ट्राइबेलनि गादबनाय। जोंनि बिसिडिसि, पन्चायत, MCLA, GM, एसेम्बलि, पार्लियामेन्ट, मेडिकेल, इन्जिनियारिं, APSC, UPSC, 3rd ग्रेड, 4th ग्रेड फरायसालि, फरायसालिमा, मुलुगसोलोंसालिनि मुं थिसननाय आरो साख्रिफोरा मा जागोन? जोंनि BTC बा BTR BKWSC आव जेबो खहा जानाय नङा नामा? थारैनो जों रैखाथि गोनां जामारबायना? ना जोंनि क्रिमिलियार खोलोबनि सुबुंफोरनियाव 2030 सिम होनाय ट्राइबेल स्टेटासखौ बोखारोब्ला जोंहा जेबो खहा जाया? बे साननाया फैबाय नामा? बिथां दिपेन बर'आ आरोबाव लिरबावदों, सोरनियावबा माबाफोर सिंनि खोथा दंब्ला आंबो मिथिनो लुबैयो जे सोरखारा बेखौ माब्लाबाबो खालामा आरो खालामोब्लाबो जोंहा जेबो खहा गैया। माखासे ट्राइबेल आफादफोरा मरान, मट'कस, राजबंशीखौ खेंसालियायै ग्रीन सिगनेल होनाय नुदों। आंबो सानो एबसुआ हारसिङै मानो नांज्लायनो? गाज्रि नुयो। मालाय बर'निनो माखासे गेदेमाफोरा भद्रताखौ लाखिदों, सिरि थादों। नाथाय खोथाया आंनि नङा, हारिनिसो। हारिया जोबस्रांब्ला आंबो जोबस्रांलांगोन। ट्राइबेलनि मोनथायखौ लानानै गोग्लैसोनाय बर' सुबुंफोरनि इयुना मा जाहैगोन समासो फोरमायसिगोन। बेबादि लिरदों दिपेन बर' बिथाङा। बेराफारसेथिं रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो सिगां फोरमायनाय बायदिब्ला थाखानाय ST आरो गोदानै ST बिनायफोरजों थाबैनो गिबि मन्थ्रिया सावरायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों, जेराव फैगौ 25 नभेम्बर खालाराव बेनि सायाव मोजाङै थांखि लानाय जागोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। नोंथांमोना बेनि सायाव मा बाथ्रा बुंनो सानो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। गोख्रों रैखाथि थानायनि गेजेरावबो बमा बेफ्रुनायनि जाहोनाव हादोरनि राजथावनिया थैजों बुंफबजोबदोंमोन। गोदान दिल्लीयाव जानाय बमा बेफ्रुनाय जाथायनि उनाव खुंथायाव थानाय BJP सोरखारा दा बेरेखा दोलोनि गुबुन गुबुन सोंथिफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेरेखा हान्जाया हादोरारि रैखाथि खान्थिनि सायावबो इसारा होदों। 10 नभेम्बरनि मोनाबिलियाव गोदान दिल्लीनि फरिदाबादनि लाल किल्ला खाथियाव मोनसे गिख्रंथाव बमा बेफ्रुदोंमोन। बे जाथाया गासै दिल्लीनि राजथावनिखौ सोमावग्लुंहोदोंमोन। रबिबारनि बेलासियाव लाल किल्ला मेट्र' स्टेशननि गेट नाम्बार 1 नि साखाथियाव मोनसे मुखुब लामायाव खारबाय थानाय गारियाव बमा बेफ्रुनाया जादोंमोन। दासिम 13 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। दिल्लीनि बयनिख्रुइबो मुखुबसिन आरो गोनांथार थावनिफोरनि गेजेराव मोनसे फरिदाबादाव जानाय बे जाथायनि उनाव दान्दिसे समनि गेजेरावनो दुवां आरो हाद्रिफोरा सोरगिदिं साग्लोबसारदोंमोन। थाबायग्रा सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय थासारिबो सोमजिदोंमोन। लोगो लोगो पुलिस आरो खुंथायारि मावख'गिरिफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। बाक्सा जिल्लानि जालाबस्तियाव मैदेरनि उदखारजों 2 सुबुंनि जिउ खहा। MCLA बिजितगोरा नार्जारिया खौरां लाहैदों। बाक्सा जिल्लानि आवथायाव थानाय बाथाबारि हाग्रा बिफाननि जालाबस्ति गामियाव हाग्रानि मैदेर उदखारजों थांनाय हरनि समाव जायगायावनो 2 सुबुंनि जिउ खहा जायो। जालाबस्ति गामिनि 52 बोसोर बैसोनि रानी हासदा आरो 52 बोसोर बैसोनि परमेश्वर बास्के होनना सिनायथि होदों। जाय सुबुङा दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जायो, जायनि थाखाय ओनसोलनाङैनो गिथावना थासारिबो सोमजिदोंमोन।
मख'नो नांगोन दि बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सीमा साखाथि ओनसोलनि सुबनकाटा, पाहारपुर, सियलबारि, बगाजुलि, कैरानि, आंगारकाटा, नाग्रिजुलि बायदि बायदि गोबां ओनसोलफोराव हाग्रानि मैदेर फालोआ सुबुं माहारिखौ खैफोदाव लाबोबाय थायो आरो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा खालामो। थिग बेबादिनो थांनाय हरनि समावबो दुखुनांथावै सानै सुबुंखौ जिउ खहा खालामलाङो। हाग्रानि मैदेरजों जिउ खहा जालांनाय नखराव 22 नं दारांगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया नखराव थांनानै खौरां लाहैदों आरो दुखुथिया नखराव अनसुंथाइ महरै रांनि अनथोब होबोयो। बेजों लोगोसेनो हाग्रानि मैदेरजों जिउ खहा जायोब्ला सोरखारनि फारसेनिफ्राय 4 लाख रां मोननो गोनांनि अनसुंथाइखौ थाबैनो मोननो हानाय राहाखौ खालामगोन होनना बुंथियो बिजितगोरा नार्जारिया। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।